ओके, प्रेज द लॉर्ड, सबको जय मसीह की। बिफा इसोरखौ आं थोजासे हामबाय होनो बे मोजां समनि थाखाय, सेकेन्ड टाइम आरोबाव लाइभआव फैनो थाखाय मदद खालामबाय आरो बे मोजां समनि थाखाय आं थोजासे हामबाय होनो। बे बेलासि समाव जोबोद गोनांथि बाथ्राखौ लानानै फैदों आङो। नोंथांमोननो फंनैसो जे इसोरा आंजों बोसोनजों रायलायदों बे बोसोनखौ आं नोंथांमोननो खोन्थानो सानदों। दान्दिसे सिगां आं लाइभआव फैदोंमोन, नाथाय रावबो माबा गैयैखाय, अनलाइन गैयैखाय आं स्टप खालामफिनबाय। दा बेलासि टाइमाव एसे बिजि जागोनलाय आं दा बे समावनो लाइभआव फैबाय, जाहाथे नोंथांमोना जायफ्रा गोसो दङ बिथांमोना उनावहाय बे लाइभ रेकर्डिंखौ नोंथांमोना नायनो हागोन, बेनिफ्राय सोलोंनो हागोन। बे बेलासिनि समाव आं जोबोद गोनांथि बोसोनखौ नोंथांमोननिसिम दान्दिसेनि समाव फोरमायनो सानदों, सुंद' समाव आं फोरमायनो सानदों। सोरगो रायजोआ जोंनि थाखाय बेसेबां बेसेन गोनां, मा नोंथाङा बिनि बेसेनखौ मिथिगौ नामा? जोङो सोरगो रायजोनि बागै बेसेबां सानो? जेब्ला जोङो बेनि बागै सानो, बिनि बेसेनखौ जोङो बेसेबां बेसेन गोनां होननानै साननानै लायो। सोरगो रायजोआ सासे मानसिनि थाखाय बेसेबां बेसेन गोनां, बेसेबां इम्परटेन्ट, बेनि बागै आं नोंथांमोननो फोरमायनो सानदों। दिनै जोंनि गोबां फोथायारिफ्रा बे बाथ्राखौ मिथिया। बेखायनो दिनै जोंनि गोबां खृष्टान फोथायारिफ्रा बे सैथो बाथ्राखौ मिथिनो थाखाय गोबांफ्रा सानो जे जिसु ख्रिस्टखौ बासायगिरि इसोर होननानै फोथायनायनि उनाव आरो बाप्तिजम लानायनि उनाव बिसोर सानो मा जोङो सोरगो रायजोनि थाखाय कनफार्म टिकेट मोनखाबाय, जोङो सोरगो रायजोनि थाखाय सिल बुजाखाबाय। बेखायनो जोङो जिसुखौ फोथायनानै बाप्तिजम लानायनि उनाव जोंहा सोरगो रायजो कनफार्म जाखाबाय होननानै बिसोरो गावसोरनि लाइफखौ गावसोरनि इसा बायदि दायो, गावसोरनि हास्थायनाय, गावसोरनि लुबैनाय बायदि बिसोरो गावसोरनि लाइफखौ दायो। बेखायनो बाइबेला मा बुङो बिनि बागै जोङो मिथिनो गोनां। जेब्ला जोङो बाइबेलखौ मोजाङै स्टाडि खालामगोन, अब्ला सासे मानसिया जेब्ला जिसु ख्रिस्टखौ फोथायनानै बाप्तिजम लायो, अब्ला जों फोथायो बे मानसिया उद्धार मोनबाय होननानै। नाथाय बिनि गेजेरावबो जोङो माखासे बाथ्राखौ सोलोंनांगौ दङ। जेब्ला सासे मानसिया जिसु ख्रिस्टखौ गावनि उद्धार खालामग्रा पार्सनेल सेभियार होननानै फोथायो, अब्ला बिनि स्पिरिटआ, बिनि आत्माया सेकेन्डआवनो उद्धार मोनो। नाथाय बिनि जि सोलेर, बिनि जि बडि, अब्ला बै बडिया सेकेन्डआवनो हलि जाया, गोथार जाया। मानो होनब्ला जे जोंनि सिङाव, जोंनि देहानि सिङाव मा दङ? पापनि सभाब दङ। बै पापनि सभाबा सेकेन्डआवनो गोथार जाया। जे जिसु ख्रिस्टखौ आङो बासायगिरि होननानै फोथायबाय, बेनि उनावनो जि जोङो पुरा हलि जागोन, गोथार जागोन, बे नङा। नाथाय जोंनि आत्माया सेकेन्डआवनो गोथार जायो। बेखायनो सासे मानसिया जेब्ला जिसु ख्रिस्टखौ गावनि सेभियार होननानै फोथायो, अब्ला बै मानसिनि जिउआव मोननै केरेक्टार थायो। बे मोनसेयानो जाहैबाय इसोरनि केरेक्टार आरो मोनसेया जाहैबाय जोंनि संसारनि मोदोमनि मोनसे केरेक्टार। बेखायनो सासे मानसिया जिसु ख्रिस्टखौ फोथायनायनि उनावबो पापआव गोग्लैनायनि आसा दङ, पाप मावनायनि आसा दङ, सैताननि आखायाव गोग्लैनायनि आसा दङ, सौथुनायनि आसा दङ। बेखायनो बाइबेला मा बुङो? सासे मानसिया उद्धार मोननायनि उनावबो बै मानसिया, उद्धार मोननाय मानसिया माफोरबायदि जिउ खुंनांगौ, बाइबेला बिनि बागै मा बुङो, बे बाथ्राखौ आं नोंथांमोननो दिनै फोरमायनो सानदों। दिनैनि टपिकआनो जाहैबाय जे सोरगोनि रायजोनि बेसेना बेसेबां, जों बेसेबां बेखौ इम्परटेन्ट होनांगौ। जों जुदि बिनि बागै सानो, अब्ला जोंनि गोसोआव माफोरबायदि साननाया फैयो। जोङो जुदि मोनसे बेसेन गोनां बुस्थुखौ जुदि जों हमना लायोब्ला, अब्ला बेखौ जोङो ओरैनो दोनलाबाया। जेरै जोङो सना, रुपा, हिरा, जे जों बेसेन गोनां बुस्थुखौ जेब्ला जोङो मोनो, अब्ला बेफोरखौ जोङो जानला मेनला जायगायाव दोनलाबाया। जेरै जोङो बेसेन गैयि बुस्थुखौ जानला मेनला जायगायाव दोनलाबायो, थिग बेफोरबायदिनो जोङो सना रुपाफोरखौ जानला मेनला जायगायाव दोनलाबाया। मानो होनब्ला जोङो मिथिगौ जे बिनि बेसेना बेसेबां होननानै।
बेखायनो साफ्रोम जिसु ख्रिस्टखौ फोथायनानै उद्धार मोननाय मानसिफ्रा दिनै उद्धारनि बेसेनखौ मिथिनांगौ, बासायजानायनि बेसेनखौ जोङो मिथिनांगौ, जायनि थाखाय जिसु ख्रिस्टआ बै बासायजानायनि थाखाय नख्रां आरो पृथ्वीखौ सोरजिगिरि जानानैब्लाबो जोंनि थाखाय, जोंनि उद्धारनि थाखाय, जोंनो बासायजानाय, जोंनो उद्धारखौ होनो थाखाय बियो सादारन मानसि जानानै क्रुसाव जोंनि थाखाय जिउ होबाय, जाहाथे जों बासायजानायखौ मोननो हायो। नाथाय जों दिनै बासायजानायखौ सोरगो रायजोखौ जों गोबां लाइटलि लायो, बेनि बेसेनखौ जोङो गोबां सादारन होननानै सानना लायो। बेखायनो खृष्टान लाइफआव जों गोबांबार बेसेन गोनांखौ जोङो नुनो मोना। बेखायनो जेब्ला जोङो बाइबेलाव नायो जोङो मिथि मोनो जे बासायजानाया जोंनि खृष्टानफोरनि थाखाय बेसेबां बेसेन गोनां। दिनै खृष्टानफोरनि थाखाय सैताना ओरैबायदि मानसिफोरखौ थगायो जे सासे गथ'नो बेलुनखौ होनानै थगायनाय बायदि दिनै जोंनि गोबां खृष्टान समाजा खृष्टान मानसिफ्रा दिनै सासे गथ'नो बेलुनखौ होनानै जेरै थगायो, जोङो गाबनायनिफ्राय बेखौ थगायो, सिरि थाहोयो, थिग बेफोरबायदिनो दिनै खृष्टान सुबुंफ्राबो दिनै सैतानजों जोबोद गोरलैयैनो थगायजायो। बिनि खारनानो जाबाय जोङो बासायजानायनि बा उद्धारनि बेसेनखौ जोङो मिथिया। मानो होनब्ला जुदि जोङो उद्धारनि बेसेनखौ मिथियोब्ला, बासायजानायनि बेसेनखौ मिथियोब्ला, अब्ला जोङो मा खालामगोन, बै बासायजानायखौ गार्ड खालामगोन, प्रटेक्ट खालामगोन, बेखौ जोङो बासायनानै लाखिनो सानगोन। बेखायनो लोगोफोर, साफ्रोम मानसिया दिनै बासायजानायनि बेसेनखौ मिथिनांगौ। जायफ्रा बासायजानाय बा उद्धारनि बेसेनखौ मिथिगोन, अब्ला बै मानसिफ्रा मा खालामगोन, बै बासायजानायखौ प्रटेक्ट खालामगोन। मानो होनब्ला जोङो बासायजानायखौ खोमानायनिबो आसा दङ। मानो होनब्ला बाइबेलाव जोङो नुनो मोनो जे सैताना जेब्ला सासे फोथायारिनि जिउआव एटेक खालामो, अब्ला सैताननि एटेक खालामनायनि थांखिया जोंनि फैसा थाखा, जोंनि लाइफखौ बरबाद खालामनो थाखाय नङा। सैताना जोंनि जिउआव मोनसे उद्देश्य, मोनसे थांखि, मोनसे पारपसखौ लानानै जोंनि जिउआव, बिलिभार्सफोरनि जिउआव एटेक खालामो। बिनि पारपसानो जाहैबाय जोंनि फैसा थाखा, जोंनि धोन दौलतखौ नस्थ' खालामनाय नङा। मानो होनबा गासै फैसा थाखा धोन दौलतआ सैताननि आखायावबो दङ, नाथाय बिनिख्रुइ बेसेन गोनांसिन बेनो जाहैबाय जोंनि उद्धार आरो बासायजानाय अथ'रिटिखौ, अधिकारखौ सैताना जोंनिफ्राय सेनो नाजायो। जेरै फर एग्जाम्पलाव जोङो नुनो मोनो आदम आरो हबानि जोङो स्ट'रिखौ जोङो नुनो मोनबाय जे आदम आरो हबाखौ पापआव खोख्लैनो थाखाय, मिन्स बै अधिकारखौ आदम आरो हबानिफ्राय सेनो थाखाय सैताना आदम आरो हबाखौ पापआव खोख्लैदों। थिग बेफोरबायदिनो दिनै जोंनि खृष्टान लाइफआवबो सैताना बै अधिकारखौ, बासायजानायखौ, उद्धारखौ सेनो थाखाय गोबांबार जोंनि जिउआव सैताना एग्जामखौ लाबोयो। नाथाय सैताननि थांखिया बे नङा जे जोंखौ नस्थ' खालामनो थाखाय, बा जोंनि धोन दौलत बा जोंनि न'खरखौ नस्थ' खालामनो थाखाय। नाथाय सैताननि थांखियानो जाबाय जोंनि बासायजानायखौ, अथ'रिटिखौ जोंनिफ्राय सेनो थाखाय। जोङो फर एग्जाम्पलाव आं नोंथांमोननो मोनसे बाथ्राखौ आं खोन्थानो सानो। मोनसे स्ट'रिया ओरैबायदि जे मोनसे मुभियाव ओरैबायदि जे सासे मानसिनि पकेटाव, उननि पकेटाव, लंपेन्ट पकेटाव जे दाउ बेदरनि हाराखौ माबायाव लंपेन्ट पकेटाव, उननि पकेटाव सोनानै होयो। अब्ला मासे सैमाया गोजाननिफ्रायनो बै मानसिनि पकेटावदि दाउनि हारा दङ, बे हाराखौ बियो गोजाननिफ्रायनो मोनामनानै मिथि मोनो। बै सैमाया गोजाननिफ्रायनो खारनानै बै हाराखौ लंपेन्टनि पकेटनिफ्राय बख'नो सानो, बै मानसिखौ एटेक खालामो। नाथाय मानसिया मिथि मोना जे सैमाया आंखौ मानो एटेक खालामदों। नाथाय सैमानि थांखियानो जाहैबाय बै पकेटनिफ्राय दाउनि हाराखौ बहननो थाखाय। नाथाय मानसिया मिथि मोनैनि थाखाय सानदों मा जे बियो आंखौ एटेक खालामदों, बियो आंखौ अरनो नागिरदों होननानै। नाथाय मेनलि सैमानि थांखियानो जाहैबाय बै हाराखौ, दाउनि हाराखौ लंपेन्टनिफ्राय बहननो थाखाय। गोबांबार जोंनि जिउआव जोंबो मिथि मोना बेफोरबायदिनो जे सैताना जोंनि जिउआव मानो थाखाय फैदों। जेब्ला जोङो जबनि स्ट'रिखौ जेब्ला जोङो नायगोन, अब्ला जबखौ सैताना इसोरनि बेरेखायै बुंनो थाखाय, इसोरनि बेरेखायै एगेन्स्टयै बुंनो थाखाय, बा पाप खामानि मावनो थाखाय जबनि फारसे सैताना माखासे दुखु खैफोदखौ लाबोयो। नाथाय बै समावबो जबा इसोरनि फारसे बेरेखायै बुङा। बेखायनो लोगोफोर, आं बेखौनो बुंनो सानो जे साफ्रोम जायफ्रा बासायजाबाय,
जायफ्रा उद्धारखौ मोनबाय, जायनि नामा बै सोरगोआव लिरजाबाय, बिसोर साफ्रोमबो मिथिनो गोनां जे बासायजानाय बा उद्धारा जों साफ्रोमबोनि थाखाय बेसेबां बेसेन गोसा आरो बै बेसेन गोसा मुवाखौ जोङो माफोरबायदि सामलायनानै लाखिनांगौ बेनि थाखाय जोङो जोबोद मिथिनो गोनां बा जोबोद इम्परटेन्ट बा बेखौ जोङो प्रटेक्ट खालामनायनि गोनांथि। नाथाय दुखुनांथाव बाथ्रा, दिनै जोंनि गोबां खृष्टान फोथायारिफ्रा बासायजानायखौ मोनबाय होननानै बिसोरो गावनि गोसो बायदि, गावनि हास्थायनाय, गावनि लुबैनाय बायदि गावनि लाइफखौ दानो सानो। बेखायनो लोगोफोर, जों गोबां साननांगौ बाथ्रा बासायजानायखौ लानानै। दा मोनसे सिरिखौ आं नोंथांमोननो फरायनानै खोन्थानो सानो। मेथ्युनि 13:44। मेथ्यु 13:44 बेवहाय ओरैबायदि बुंदों जे सोरगोनि रायजोआ हुआव दोनखोमा जानाय मोजां बुथुमनाय बादि सासे मानसिया बेखौ मोननानै दोनखोमादों आरो बिनि थाखाय रंजानायनि बिसय जानायखाय बियो थांनानै गावनि दंनाय मानिखौ फाननानै बे हुखौ बायहैदों। बेवहाय सोरगो रायजोनि मोनसे बेसेनखौ बेवहाय बुंदों। बेवहाय ओरैबायदि स्ट'रिखौ खोन्थादों जे सासे मानसिया मोनसे हुआव, माने बेलेगनि हायाव बियो आबाद मावोमोन। बेखौ जुदि आं नोंथांमोननो स्ट'रियै जुदि खोन्थायोब्ला, सासे मानसिया मा बुङो बेखौ, खामानि मावग्रा मानसिया मालिकनि हायाव बियो खामानि मावगासिनो दंमोन। दाबसे हायाव बियो खामानि मावगासिनो दंमोन, आबाद मावगासिनो दंमोन जों बुंनो हायो। अब्ला बै समाव बै हायाव बियो मोनसे बेसेन गोनां बुस्थुखौ मोनो, दाम गोसा मुवाखौ मोनो। अब्ला बियो बै बुस्थुखौ मोननानै बियो हा सिङाव फबनानै दोनो आरो फैनानै बियो गावनि दंनाय मानि गासैखौ फानजोबो। मानो होनब्ला बे मानसिया मिथिगौ जे आं जे बै हायाव जे बुस्थुखौ मोनबाय, बे बुस्थुखौ बै मानसिया मिथिगौ। बेखायनो बियो गासै गावनि दंनाय मानि बुस्थुखौ फानजोबनानै बियो माने बै हुखौ बायहैदों। दा जानो हागौ बिनि हिन्जाव बा बिनि खाथि खालानि मानसिफ्रा नुनानै बेखौ फाग्लाफोरबायदि साननो हागौ जे बियो मा जाखो, बे दखरसे हानि थाखायनो बियो गावनि दंनाय मानि गासैखौ फानजोबनानै बियो बै हाखौ बायनो नागिरदों। जानो हागौ गोबां मानसिफ्रा बिनि फारसे मिनिनो हागौ बा माबा मोनसे बुंनो हागौ, एगेन्स्ट बुंनो हागौ। नाथाय बै मानसियासो मिथिगौ जे बै हायाव मा दङ। दिनै लोगोफोर, बेफोरबायदिनो जोंनि जिउआवबो जायो जे जाय बायदि मानसिया उद्धारखौ मोनबाय, जाय बायदि मानसिया उद्धारनि बेसेनखौ मिथिबाय, बैसोर बायदि मानसियासो मिथिगौ जे उद्धारनि बेसेना बेसेबां होननानै। नाथाय खाथि खालानि मानसिफ्रा, हमदां हायै मानसिफ्रा नोंखौ बुंगोन मा इसोर, मा फोरबो, मा गिर्जा, मा बाइबेल फरायनाय, मा प्रेयार होननानै नोंखौ मिनिनो हागौ। नाथाय लोगोफोर, बेखौ नों आरो आंल' मिथिगौ। नाथाय दिनै जोंनि गोबां मानसिया मिथिया। बेखायनो लोगोफोर, बे बेलासिनि समाव आं बेखौनो बुंनो सानो जे उद्धारा सासे बासायजानाय मानसिनि थाखाय बेसे बेसेन गोसा आरो बेखौ जोङो बेसेबां प्रटेक्ट आरो गार्ड खालामनानै लाखिनांगौ। मानोना सैताना अराय सम बै उद्धार आरो बासायजानायखौ जोंनिफ्राय सेनो नाजायो लोगोफोर। बेखायनो दिनै जोङो बे बाथ्राखौ मिथिनानै लानो जोबोद गोनांथि। दा जोंनि मानसिफ्रा बे संसाराव थानानै दिनै माखौ बांसिन इम्परटेन्ट होसिनदों? दा जेरै आं बुंबाय, बाइबेला बुंबाय जे बासायजानाया जोंनि थाखाय गासै सना आरो रुफा, जोंनि दंनाय मानिख्रुइ जोबोद बेसेन गोनांसिन। नाथाय जेब्ला दिनै जोङो गावनि लाइफखौ जेब्ला बिजिरनानै नायो, संसारनि फोथायारिफोरखौ जेब्ला जोङो बिजिरनानै नायो, बा जोंनि संसाराव थानाय मानसिफोरखौ जेब्ला जोङो बिजिरनानै नायो, अब्ला दिनै मानसिफ्रा मानि थाखाय थांनानै थाना दङ, माखौ मोननो दिनै हास्थायदों, सान हर मानि थाखाय जोङो खस्थ' खालामदों, मोदै बोहैहोदों, गोलोमदै बोहैहोदों, मानि थाखाय, बिनि रिजोना मा? दिनै नों आरो आं गावखौ जुदि साननानै नायो, अब्ला बिनि खारना मा? बाइबेला बिनि फारसे मा बुङो? दिनै लोगोफोर, जों गावखौनो गाव साननानै नायनांगौ गोनांथि। सासे बिलिभार, सासे खृष्टान, सासे बासायजानाय मानसिया, सासे उद्धार मोननाय मानसिया मा खामानिनि थाखाय बियो संसाराव थांनानै थानांगौ, बियो माफोरबायदि थांनानै थानांगौ, बे मानसिया संसाराव माखौ नागिरनांगौ, बेखौ जोङो मिथिनांगौनि गोनांथि। नाथाय दुखुनांथाव बाथ्रा, दिनै जोंनि उद्धार मोननाय गोबां खृष्टान फोथायारिफ्रा दिनै संसाराव
गावखौ बावगुमाबाय माने आन्दायबाय होननानै जों बुंनो हायो। बाइबेला मा बुङो जोङो संसारनि नङा जोङो सोरगोनिसो जों दान्दिसेनि थाखाय बे संसाराव दङ। नाथाय गोबां खृष्टान फोथायारिफ्रा बे बाथ्राखौ बावबाय। संसाराव बिसोरो अराय समै थांनानै थागोन बायदि संसारनि थाखाय बिसोरो गोलोमदै बोहैहोयो, संसारनि थाखाय खस्थ' खालामो, संसारनि थाखाय गासैबो खालामनो नाजायो। आं बेखौ बुङाखै जे जोङो खस्थ' खालामनाङा, बाइबेला बेखौ बुङा जे जोङो धोन खामायनाङा, न' बां खालामनाङा, गारि बायनाङा, आं बे बाथ्राखौ बुंनो सानाखै। फैसा खामायनायनि फारसे आं एगेन्स्टै थाङाखै। नाथाय जोंनि थांखिया मा, जोंनि नोजोरा मा, बेखौसो आं बुंनो सानदों। दिनै जोङो गोबांबार संसारखौ नोजोर होनानै संसारनि फारसे संसारखौ जोङो इम्परटेन्ट होनानै दिनै जोङो बासायजानायखौ जोङो बावगोमाबाय। बासायजानायनि बा उद्धारनि बेसेनखौ जोङो बावगोमाबाय। बेखौनो सैतानाबो जोंनि जिउआव हास्थायो जे संसारनि बुस्थुखौ दिन्थिनानै बै बासायजानायखौ जोंनिफ्राय सेनानै लानो सानो। आरो बिदिनो थार बाथ्रा, दिनै बेनो जोंनि जिउआव जागासिनो दङ। गोबां खृष्टान लाइफआव जागासिनो दङ। गोबां खृष्टान फोथायारिफ्रा दिनै बावगुमाबाय, गावनि थांखिखौ बावगुमाबाय, बासायजानायनि बेसेनखौ बावगुमाबाय। मानोना बिसोरनि नोजोरा अरायसम संसारनि फारसेल', संसारनि फारसे सानो, संसारनि बुस्थुफोरखौ मोननो लुबैयो, संसारनि नुनाय मानिखौ बिसोरो मोननो लुबैयो, संसारनि फारसे बिसोरो खस्थ' खालामो, संसारनि गासै बुस्थुनि फारसे बिसोरो खस्थ' खालामो। नाथाय बाइबेला मा बुङो बेनि बागै आं नोंथांमोननो फरायनानै खोन्थानो सानो। मेथ्यु 8:36, मेथ्यु 8:36। अके, एसे मिस्टेक जाबाय बेवहाय। एक्सुवेलि मेथ्यु 8:36 नङामोन, बेवहाय एसे मिस्टेक जाबाय। अके, बेवहाय ओरैबायदि बुंदोङो जे गासै संसारखौ मोननानै गावनि जिउखौ जुदि जोङो खहा खालामोब्ला अब्ला मा लाब? गावनि जाहोनखौ जुदि खहा खालामोब्ला अब्ला मा लाब होननानै बेवहाय बुंनाय जादों। बेवहाय मिस्टेक जाबाय। अके, उनावहाय नोंथांमोन आं खोन्थासिगोन बे बाइबेल पदखौ। बेवहाय ओरैबायदि बुंदों बाइबेला गासै संसारखौ नोङो मोननानै जुदि गावनि जाहोनखौ नोङो नस्थ' खालामोब्ला अब्ला नोंहा बेवहाय मा लाब होननानै बुंनाय जादों। अके, जे बेवहाय ओरैबायदि बुंदोङो जे नोङो संसारनि गासै बुस्थुखौ नोङो हासिल खालामनानै, संसारनि गासै नोंनि नांगौ बुस्थुखौ नोङो मोननानै जुदि नोंनि देहाया, नोंनि जिउआ जुदि नोरोगाव थाङोब्ला अब्ला नोङो संसारनि गासै बुस्थुखौ हासिल खालामनानै नोंहा मा लाब? बे जोंनि थाखाय जोबोर गोनांथि लोगोफोर। दिनै जोंनि गोबां खृष्टानफ्रा दिनै बे बाथ्राखौ बावबाय जे बिसोरनि नोजोरा अराय सम संसारनि फारसे सानो, संसारनि नुनाय मानिखौ मोननो लुबैयो, संसारनि फारसेल' बिसोरो हान्थियो जे आं मा खालामगोन, आंनि फिउचारा मा जागोन, आंनि न'खरा मा जागोन, आंनि मेरिड लाइफआ मा जागोन, आंनि मेरिड लाइफआ मा जागोन। गोबां बेफोरबायदिनि मानसिया संसारनि फारसे उलझन होननानै बुङो, गोनो गोथो होननानै बुङो। नाथाय बाइबेला मा बुङो जे नोङो गासै संसारखौ
मोनजोबनानै नोङो हासिल खालामनानै जुदि नोंनि जिउखौ जुदि नोङो नोरोगाव थांनायनि खारन जानानै फैयो, जुदि नोङो संसारनि गासै बुस्थुखौ मोननानै जुदि नोङो गावनि जिउखौ नोरोगनि थांनायनि खारन खालामनानै लायो, अब्ला नोंहा मा लाब संसारनि गासै बुस्थुखौ मोननानै? नाथाय दुखुनांथाव बाथ्रा, दिनै मानसिफ्रा बेखौ साननानै नाया जे जों उद्धारखौथ' मोनखाबाय, बेनि थाखाय जोंहा टेनसन गैया होननानै बिसोरो संसारनि बुस्थुखौ मोननो थाखाय बिसोरो गोबांबार मा खालामो जे पापखौ मावनोबो रेडि जानानै फैयो। बेखायनो बाइबेला मा बुङो मेथ्यु 6:33 जे सिगाङाव नोङो इसोरनि रायजो आरो बिनि धोरोमखौ नागिरग्रो, अब्ला नोंनो गासै बुस्थुखौ होनाय जागोन होननानै बुंनाय जादों। बेखायनो सासे उद्धार मोननाय मानसिनि मेन थांखियानो जाहैबाय जे सिगाङाव बिनि रायजो आरो बिनि धोरोमखौ नागिरग्रोनायानो सासे फोथायारिनि मेन खामानि होननानै बुंदों। मेन खामानि होननानै बुंदों। बेखायनो दिनै लोगोफोर, संसाराव जानो हागौ सोरबा गोरिब, जिसु ख्रिस्टखौ मोनसेयावबो सोरबा गोरिब जानो हागौ, सोरबा दुखुआव, सोरबा बेमाराव थानो हागौ। नाथाय जोंनि रंजानांगौ खामानिया जाहैबाय, जोंनि रंजानांगौनि खारनानो जाहैबाय जे जोंहा बासायजाबाय, जोंहा उद्धार दङ। जुदि दिनै जोङो थैनानै थाङोब्ला जोंनि लाइफआ सोरगोआव इसोरजों लोगोसे थागोन। बेखायनो दिनै सासे खृष्टान मानसिया अरायसम रंजानांगौ, बाज्ल'नांगौ। मानोना जोङो बे संसाराव जानो हागौ जोंहा नांगौ बायदि फैसा थाखा गैया, नांगौ बायदि हा हु गैया, नांगौ बायदि जोंहा धोन सम्पति गैया। नाथाय जोंहा मोनसे रंजाथावनांगौ खारन दङ, बेनो जाबाय जे जोङो बासायजानायखौ मोनबाय, जोङो थैनायनि उनाव बिफा इसोरजों सोरगोआव अरायसम थागोन। बेखायनो जोंनि नोजोरा अरायसम संसारनि फारसे नङा, अरायसम जोंनि नोजोरा सोरगोनि फारसे थानांगौ। बेखायनो बाइबेला जोंखौ बुङो। दा पाउलुसा मा स्टेटमेन्ट होयो बासायजानायनि बागै? पाउलुसा ओरैबायदि स्टेटमेन्ट होयो बेवहाय, फिलिपियान्स 3:7 आरो 8 जेब्ला जोङो फरायगोन, फिलिपियान्स 3:7 आरो 8 जेब्ला जोङो फरायो, जे बेवहाय बुंदोङो संसारनि गासै बुस्थुखौ गोबांफ्रा साननो हागौ जे बियो बेसेन गोनां होननानै, नाथाय आंनि नोजोराव बेफोर गासैबो गारहन जानाय जाबोरनि समान होननानै बुङो, कास्रानि समान होननानै, गार्बेजनि समान होननानै बुंदों। जे जेब्ला जोङो पाउलुसनि बागै स्टाडि खालामो, पाउलुसा ओरैबायदि माहाजोनमोन आरो बियो गोबां गियान आरो बुद्धि थानाय सासे आपस्टलमोन। दा बियो ओरैबायदि बुङो जे बासायजानायखौ मोननो थाखाय आङो संसारनि गासै बुस्थुखौ मा खालामनो हायो, नागारजोबनो हायो होननानै बुंदों। बेनो सासे बासायजानाय मानसिनि मा जानांगौ स्टेटमेन्ट जानांगौ लोगोफोर। मानो होनबा संसाराव थासान्दि जोंनि जिउआव गोबांबार बै बासायजानायखौ सेनो थाखाय सैताना जोंनि जिउआव मा खालामनो माबाखौ लाबोनो हागौ, एग्जामखौ लाबोनो हागौ, परिस्थितिखौ लाबोनो हागौ। मानो होनब्ला लोगोफोर, बाइबेला बुङो जे जोंनि जिउआव गोबां दुखु फैगोन, गोबां जोंनि जिउआव आनजादा फैगोन। बेखायनो बाइबेला बेखौबो बुङो जे जोबनायसिम फोथायग्राफ्रासो मा जागोन, बासायजानायखौ मोनगोन होननानै बुंदों। बेखायनो सोरबायदि मानसिया बै बासायजानायखौ प्रटेक्ट खालामो, जेरै आं सिगाङावनो बुंखाबाय, जुदि मोनसे जायगायाव जोङो मा बुंगोन बेखौ, जे बेसेन गैयै बुस्थुखौ जुदि जोङो मोनसे जायगायाव दोनो आरो मोनसे बेसेन गोनां बुस्थुखौ जेब्ला जोङो मोनसे जायगायाव दोनो, अब्ला जोङो बे मोननैनि गेजेराव जों बबे मोनसेखौ प्रटेक्ट खालामगोन बांसिन? जे बुस्थुआ बेसेन गोनां बेखौ जोङो बांसिन मा खालामगोन, प्रटेक्ट खालामगोन, बेखौ जोङो गार्ड खालामनो जोङो हास्थायगोन। थिग बेफोरबायदिनो लोगोफोर, सासे ख्रिस्टियाना जेब्ला बासायजानायनि बेसेनखौ मिथिबाय, अब्ला बेखौ जोङो मा खालामनांगौ, गार्ड खालामनांगौ। बेखौनो बाइबेला जोंनो खोन्थायो जे जोबनाय बोथोराव बै खृष्टान फोथायारिनि जिउआव गोबां मा जागोन, दुखु खैफोद फैगोन।
गोबां आनजादफोर फैगोन बै समावबो मा खालामनो थिनदों जे जोङो बिश्वास योगी जानानै थानो खोन्थादों जे जोङो फोथायनायाव गोख्रों जानानै थानो खोन्थादों बाइबेला बुङो जे जोबनायसिम फोथायग्राया मा जागोन बासायजानायखौ मोनगोन होननानै बुंदों बेखायनो लोगोफोर जे बासायजानाया सासे ख्रिस्टियान मानसिनि थाखाय बेसेबां बेसेन गोसा आरो जों बेखौ माफोरबायदि गार्ड खालामनांगौ बेखौ इसोरनि बोसोना जोंनो खोन्थायो पाउलुसा माफोरबायदि बुङो जोबनायाव आं बेखौनो खोन्थानो सानो पाउलुसा मा बुङो बेनि बागै फिलिपियान्सआव जेब्ला जोङो नायगोन फिलिपियान्सआव ओरैबायदि बुंदों पाउलुसा फिलिपियान्स 3:14 बुंदों जे आंनि सिगाङाव थानाय आं जेखौ मोननो हास्थायदों बेखौ हमथानायानो आंनि नोजोर सोरगोनि जोबनाय गैयै गोथांखौ आवग्रिनो इसोरा आंखौ ख्रिस्ट'जों हांख्रायदों आरो आंनि नोजोरा बेनो मा बुंदों बेवहाय इसोरा आंखौ ख्रिस्ट'जों बिनि सिगाङाव सोरगोनि जोबनाय गैयै गोथांखौ आवग्रिनो इसोरा आंखौ ख्रिस्ट'जों हांख्रायदों आरो आंनि नोजोरा बेनो जोबनाय गैयै गोथांखौ आवग्रिनो थाखाय इसोरा ख्रिस्ट'आ पाउलुसखौ लिंदों होननानै बुंदों बेखायनो पाउलुसनि नोजोरा अराय सम बासायजानायखौ मोननो थाखाय आरो बासायजानायखौ प्रटेक्ट खालामनो थाखाय बिनि नोजोरमोन जेब्ला जोङो पाउलुसनि बागै स्टाडि खालामो पाउलुसनि लाइफआ जोबोद मा बुंगोन बेखौ कठिन होननानै बुङो कठिनखौ बर'आव बुङो मा जोबोद गोब्राबमोन बार बार जेलाव थांनाय बार बार बुजानाय बार बार आनजादाव गोग्लैनाय पाउलुसनि लाइफआ नाथाय बै समावबो पाउलुसहा बै बासायजानायखौ इसोरनि कलिंखौ बियो गार्ड खालामदों बेखौ प्रटेक्ट खालामदों मानोना पाउलुसआ मिथिगौमोन जे बासायजानाया संसारनि गासै मुवा बुस्थुनिख्रुइबो जोबोद बेसेन गोनांसिन होननानै पाउलुसआ मिथिदों बेखायनो पाउलुसआ फिलिपियान्स 3:14 दासो जों फरायबाय जे जिसु ख्रिस्ट'जों बासायजानायखौ मोननो थाखाय पाउलुसनि नोजोरा अराय सम बै उद्धारनि फारसेमोन होननानै बेवहाय बुंनाय जादों बेखायनो लोगोफोर साफ्रोम ख्रिस्टान फोथायारिफ्रा दिनै बे थांखियै थांनानै थानांगौ संसाराव बेनि बेसेनखौ जोङो मिथिनांगौ जाय बायदि मानसिफ्रा बासायजानाय आरो उद्धारनि बेसेनखौ मिथिगोन बेसोरसो बै उद्धारखौ गार्ड खालामगोन बेखौ प्रटेक्ट खालामगोन लोगोफोर नाथाय जों दिनै गावखौनो गाव सानना नाय जोंनि नोजोरा बहा जों माखौ इम्पर्टेन्ट होसिनदों बासायजानायखौ ना संसारनि मुवा बुस्थुखौ दिनै गोबांबार जोंनि ख्रिस्टानफोरनि खुगानिफ्राय ओरैबायदि जों बाथ्राखौ खोनानो मोनो ब्रादार जोबोद दुखुनांथाव आंनि लाइफआ ब्रादार संसारनि गोनांथि बुस्थुआ आंनाव गैया ओरैबायदि लाइफआव ओरैबायदि जादों होननानै जों गोबांबार ख्रिस्टान लाइफआव मा खालामो मोनसे निरासा जायो नाथाय बाइबेला मा बुङो बासायजानायनिख्रुइ देरसिन बासायजानायनिख्रुइ आरो बेसेन गोनांसिन ख्रिस्टान लाइफआव आरो जेबो बेसेन गोनांसिन गैया बेखायनो बे बासायजानायानो सासे ख्रिस्टान मानसिनि थाखाय रंजाथावना बाथ्रा मानोना जिसु ख्रिस्ट'आ बुंदों आं आंनि सान्थिखौ नोंनो होलाङो संसारा जेरै होयो बेफोरबायदि होआ लोगोफोर बेखौनो आं बुंनानै दिनै फोजोबनो सानो जे बासायजानाया ख्रिस्टानफोरनि थाखाय जोबोद बेसेन गोनां आरो बै बेसेन गोनां बासायजानायखौ जोङो अराय सम गार्ड खालामनांगौ मानोना सैताना अराय सम बै बासायजानायखौ जोंनि लाइफनिफ्राय सेनो सानो गोबांबार जोंनि जिउआव आनजादखौ लाबोयो जोंनि जिउआव बै बासायजानायखौ सेनो सानो बेखायनो आं गासैखौबो बेखौनो बुंनो सानदों जे संसाराव जोङो गोरिबब्लाबो धोनिब्लाबो समायना आरो समायना नङाब्लाबो लोगोफोर जोङो उद्धार मोनबाय जोङो प्रभु जिसुखौ मोनबाय आरो सासे ख्रिस्टियान मानसिनि नोजोरा बेनो जानांगौ जे जोङो बै बासायजानायखौ जोंनि जिउ थासान्दि बे संसाराव गार्ड खालामनानै प्रटेक्ट खालामनानै लाखिनायानो सासे ख्रिस्टियान मानसिनि नोजोर जानांगौ बा नाजानाय जानांगौ संसारनि मुवा बुस्थुनि फारसे नङा
बेखौ बुङाखै जे संसारनि मुवा बुस्थुखौ जोङो हास्थायनाङा मोननो लुबैनाङा बेखौ बुङाखै, नाथाय जोंनि मेन नोजोरा बेनो जानांगौ जे जोङो जोबनो गैयै गोथांखौ सोरगो रायजो आरो बिनि धोरोमखौ नागिरनायानो, बा आं बेखौनो बुंगोन जे बासायजानायखौ गार्ड खालामनायानो सासे ख्रिस्टियान मानसिनि मेन कारन जानांगौ, मेन उद्देश्य जानांगौ लोगोफोर। दा गावखौनो गाव जों साननानै नायदो जे जोङो संसाराव बेसेबां बै बासायजानायखौ प्रटेक्ट खालामनो सानो, जों बेसेबां बिनि बागै सानो, जों बेसेबां बेखौ बेसेन गोसा होननानै साननानै लायो। जुदि नोंथांमोना थारैनो बासायजानायनि बेसेनखौ मिथिबायब्ला थारैनो नोंथांमोना बै बासायजानायखौ प्रटेक्ट खालामगोन आरो गार्ड खालामनो नाजागोन। अके, आं बेखिनिखौनो बुंनानै फोजोबनोसै जे इसोरा बयखौबो बोर होथोंसै। बेलासिनि समाव आं खनसेबाव इसोरखौ थोजासे हामबाय होनो जे इसोरा माफोरबायदि नोंथांमोनजों बे बोसोननि गेजेरजों रायलायो आं बेखौ मिथि मोना, नाथाय थारैनो इसोरा नोंथांमोनजों रायज्लायगोन जायफ्रा बोसोननि थाखाय गांनाय उखैनाय दङ। इसोरा बयखौबो बोर होथोंसै।